अटल बिहारी वाजपेयीआ 2003 जेब्ला बीजेपी सरकारा फैयै जोबनोसै बे समाव मा जादों नर्थ इस्टखौ मोजां मोननानै बै समनि गुड वेल विशार्स बीजेपीनि जेरै जोंहा अटल बिहारी वाजपेयी सुषमा स्वराज थिग बिदिनो जोंहा दंबावोमोन मा होनो बिएलटिनि एकर्डआव जोंना 39 डिपार्टमेन्ट 40 मोन मोनसेखौ जिहेतु जोंहा फाइनान्सआ गैया नालाय रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसनखौ लांफिनदों दा फैयै मा बे बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि खामानिया मा that is not recognized ministry बा recognized ministry नङाबा बेहाय बाजेटआ अबेनिफ्राय फैगोन दा हाग्रामा महिलारिया माखासे एकर्डनि दफाखौ मावफुंबाय माखासेखौ मावफुङाखै माखासे आद्रा थाबाय जों लुबैयाखै आरो जोङो मोनसे वाचडग बायदि नोजोर होनानै प्रेसार बिल्डिं खालामनानै गणतान्त्रिक भाबै जोंनि आवाजखौ जोङो प्लेस खालामदों आर्गुमेन्ट प्लेस खालामदों इभेन जों बे लेभेलसिमबो बुंदों जे एकर्डआ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्ट जायाबा एनादार टाइमनि थाखाय आन्दोलन जागोन आन्दोलना जायोबाथ' सेपारेट स्टेटनि थाखाय जागोन क्लियार काट बेयाव खुनु लाखोमानाय सिखोमानाय गैया दा जिहेतु मोनसे टाइम फ्रेम थायो दा बेखायनो जोंनि जि मोनसे कर्डियेल जि रिलेसन भारतनि प्रधानमन्त्रीखौ दाख्लै जोङो महोत्सवआव खाथियाव मोनबाय बिनि सिगाङाव बिथाङा माने 7 फेब्रुवारि 2020 आव एकर्डखौ वेलकाम खालामनायनि जि सेरेमनि बिथाङा बाहागो लादोंमोन जेराव 8-9 लाख बर' हारिनि आरो गुबुन गुबुन हारि हारिसाफोरा बेयाव बाहागो लाफैदों थानाय अर्थात नुयि आन्दोआव थानाय आं बिनि सायाव फंनैसो बिबुंथि लाखिनानै बिदिनो फैदों बाथ्राया जाहैबाय मा जिहेतु मोनसे हादोर जानायाव जोंहा माखासे डिपार्टमेन्ट थायो जेरै लिस्ट इउनियन लिस्ट होनो जायखौ 100टा डिपार्टमेन्ट दं इउनियन लिस्टआव थिग बेबायदिनो जोंहा कनकारेन्ट लिस्टआव 10 दङ which are used in a state as well as the union common दा जेरै फरेस्ट एजुकेशन थिग बेफोरबायदि कमन निजा निजा स्टेटआबो थायो इउनियनाबो बेखौ कमनलि बाहायनो हायो एज पार द रिजन अर द भिजिबिलिटि अफ द स्टेट बेखौ लानानै बे कनकारेन्ट लिस्ट होनो जायखौ बे कमन बेखौ स्टेटआव बाहायनो हायो इउनियनाव बाहायनो हायो दा फैयै फैयै थिग बिदिनो आं दहायनो बुंखाबाय इउनियन लिस्टआव 100 कनकारेन्ट लिस्टआव 10 ओमफ्राय जोंहा स्टेट लिस्टआव 61 अर्थात दे आर ट्रेन्सफार्ड साबजेक्ट दा फैयै फैयै जोंना बिटिसि आवबो थिग बिदिनो 39 टा ट्रेन्सफार्ड डिपार्टमेन्ट दङ दा दाख्लैनि बावै जोंहा बिटिआर सुक्तियाव जोङो मोनसे डिपार्टमेन्ट आं खोनानो मोन्दोंमोन खिन्थु बेसेबां बे बुस्थुआ मा होनो बाहायजादोंना जायाखै डिपार्टमेन्टआ खिन्थु आं नुनायाव एसे खम नुदों आरो अर्थात नुवाखैनो बोसोरब्रैयाव जोबनोसै नै दा बेहाय मा जादों नाय जोंनाव मोनसे डिपार्टमेन्ट दं बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि खामानिया मा आं आसलथे हमनो हायाखै मानो हायाखै होनबा नाय बाजेटआ जेब्ला जोङो सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव फैयो एज पार लिस्ट वाइज फैयो दा जेरै हेल्थ मिनिस्ट्रि डिफेन्स मिनिस्ट्रि एजुकेशन गावबा गाव डिपार्टमेन्ट दंखायो दा जों आं दहायनो होनबाय थादों इउनियनाव जाहैबाय 100टा डिपार्टमेन्ट दं थिग बिदिनो जोंनो आसामनो ट्रेन्सफार्ड साबजेक्टआ दङ 61 दा फैयै फैयै जोंनो 2003 10 फेब्रुवारिनि बिएलटिनि एकर्डआव जोंना 39 डिपार्टमेन्ट 40 मोन मोनसेखौ जिहेतु जोंहा फाइनान्सआ गैया नालाय रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसनखौ लांफिनदों दा फैयै फैयै मा बे बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि खामानिया मा that is not recognized ministry बा recognized ministry नङाबा बेहाय बाजेटआ अबेनिफ्राय फैगोन दा जाय बिथांमोना दिनै जोंहा पलिटिकेल साइन्स लादों बिथांमोना मोनथिगोन जे मोनथाम लिस्ट स्टेट लिस्ट इउनियन लिस्ट एन्ड कनकारेन्ट लिस्ट बे मोनथाम लिस्टआवथ' बाजेटआ फैयो होमबा दा थिग बिदिनो अटल बिहारी वाजपेयीआ 2003 आव जेब्ला बीजेपी सरकारा फैयै जोबनोसै
बे समाव मा जादों नर्थ इस्टखौ मोजां मोननानै बै समनि गुड वेल विचार्स बिजेपिनि जेरै जोंहा अटल बिहारी बाजपेयी सुषमा स्वराज थिग बिदिनो जोंहा दंबावोमोन मा होनो बालायोगी थिग बेफोरबायदि मोजां मोजां रिनाउड बिजेपिनि पलिटिशियान दंमोन जाय नर्थ इस्टखौ मोजां मोनोमोन जायनि थाखाय बिथांमोना 2003 आव डनार मिनिस्ट्रि खालामदों स्पेशली टु लुक आफ्टार द नर्थ इस्ट रिजन बिनि उनाव मोनसे डिपार्टमेन्ट खालामबावदों बिथांमोना नेशनेल हाइवे अथरिटी अफ इन्डिया बे जाहैबाय आन्डार द इउनियन लिस्ट बिथांमोना बानायदों दा आं बेखौ दिनै मानो रिलेभेन्सआव लाबोदों जाहैबाय बाजेटआ मायाव फैयो जियो रिकगनाइज डिपार्टमेन्ट विदिन द इन्डियान पार्लियामेन्टारि सिस्टेम बा इन्डियान कन्स्टिटिउसनेल सिस्टेमाव जि बुस्थुआ रिकगनाइज बेहायसो बाजेटआ फैयो होमबा जोंहा दिनै बिटिआर आव मोनसे लेब्स जादोंना रायजो नोंथांमोन बे लेब्सआनो जाहैबाय बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट इज टु लुक आफ्टार द प्रब्लेम्स एन्ड हेपेनिंस व्हाट आर द हेपेनिंस अफ बिटिआर रिजन दा जों बेजों बिटिआर रिजनाव बे बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआ जोंनि प्रब्लेम बे ओनसोलनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हादोंना हायाखै आंनि मथेथ' हायाखै नाम गन्थ'खौनो नुवाखै आं बे सासे सेक्रेटारि गावबुरा बायदि दोननानै मा खामानि जागासिनो दं दा थिग बेबायदिनो मा जोंहा मोनसे डिपार्टमेन्ट दंबावोमोन बे डिपार्टमेन्टआ मा दा जेरै सेपारेट डाइरेक्टरेटखौ नायलाय नों रायजो जोंहा बे बिटिआर ओनसोलाव एपइन्टमेन्टनि प्रब्लेम साबजेक्ट टिचारनि प्रब्लेम थिग बिदिनो बिजाब मोनिनि प्रब्लेम बेखौ नायनोथ' जोंनो ट्रेन्सफार मोनसे हरबावदोंमोन सेपारेट डाइरेक्टरेट मा खामानि मावखो बिनिखौथ' आं खामानि नुवाखै आरो स्पेशली आं एडभकेट हिसाबै रायजो राजानिसिम मोनसे खुलुमनाय बे जोंनि जाथि थांनाय थैनायनि बेहाय मोनसे थाखुमाना दं बे जाहैबाय मा जेब्ला जोङो दिनै बर' गथ'फ्रा दिनै मोजां मोजां लयार्स एडभकेटफोर ओंखारबोदों बे एडभकेटआ बोरै जागोन दिनै फरायदों जों एडभकेट हिसाबै जों प्रेक्टिसल' खालामबाय थादों किन्तु जों दिनै गोजौ मासि अर्थात बिजिरगिरि जों मानो सुबिदा मोनाखै जों जायखौ होनदों जाज मेजिस्ट्रेट जों मानो जानो मोनाखै बिनि कारनानो जाहैबाय दिनै जों 100 मार्क्स मेन्डेटरि एग्जामाव जोङो दिनै एसामिस मिडियामनि जों लिरथारनांगौ जेरावनोखि आं बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोननायनिफ्राय मेट्रिकसिम एमए सिम आं बर' मिडियाम सोरबा इंलिश मिडियाम जानानै दिनै गावनि जिबनखौ दाबोदों बेजोंनो उकिल जाबोदों होमबा बेहाय आङो दिनै आंखौ 100 मार्क्स जुदि एसामिसनि आं लिरनो हायोब्ला आं बोरै हानो दा बिनिखायनो रुलिं सरकारा एसे इनिशिएटिभ लानांगौ बेहायथ' खुनु इउपिपिएल बिपिएफ बिजेपि गैया दिनै जाथिया थांना थाबासो जों इउपिपिएल खालामनो हागोन बिजेपि खालामनो हागोन दिनै जों कंग्रेस खालामनो हागोन सोरबा नों नानानथा पार्टि जिथु दं जोंहा नेसनेलाइज होमबासो जों खालामनो हागोन दा बाथ्राया मा जादों जोंहा दिनै मोनथाम फेसनि आन्दलन थांबाय जों जेराव बिएससि बिटिसि बिटिआर जोंहा बिदा फंबाय बिएलटिनिफ्राय लानानै एनडिएफिनो लानानै बिजिरसालियाव सोर बिजिरो मेजिस्ट्रेटफ्रासो बिजिरो दा बै मेजिस्ट्रेट जानो थाखाय जों मा जोंनि बर' गथ'आबोथ' जानो हानांगोन दा जानो थाखाय मा जोङो दिनै बर'निबो लिरनो मोननांगोन दिनै एसामिसफ्रा बिथांमोना 100 मार्क्स गाव गावनि बिमा रावजों लिरनो मोनो जोंबो दिनै 8 शेड्युल जोंनि बिमा रावा दिनै बिएलटि बिदा फंबायफ्रा 2003 आवनो सोना फोरबोखानाय होमबा जों दिनै जुडिशियारिनि मेकानिजमाव हाबनानै जोंनि लिडारफोरा बेखौ लायोबा मोजां इनिशिएटिभ मानो होननानै बुङोबा जों बेहाय जुदि मेन्डेटरि 100 मार्क्स जुडिशियेल सिस्टेमाव जुदि जों सोनो हायोब्लासो आं बायदि बा आंनि बिदा फंबाय आंनि सोरबा बिब' बिनानाव जाय दिनै मेजिस्ट्रेट जाज जानो लुबैदों जों बिजिरगिरिनि गोजौ मासियाव थांनो लुबैदों होमबासो जों जानो हागोन बे मोनसे जोंनि जाथिनि थांनाय थैनायनि दङ दिनै जोंनि बर'आ जाम्बा जाम्बि दिनै बिजिरसालियाव लांजायो किन्तु जेसे जों जाथिनि सेन्टिमेन्टआ एसेबाबो गाव गावनि मेजिस्ट्रेटआबो थागोन होमबा दिनै जोंनि जाम्बाया दिनै फासि जागासिनो दं पुलिस थानानिफ्राय लानानै बा अफिस आदालतनि जों बाहायजागासिनो दं बै बाहायनायखौ जाहाथे जों मोनसे खोन्दोआव जोङो जोंनि सिस्टेमाव लाबोनो थाखाय जे बर'आबो मेजिस्ट्रेट ओंखारबाय बिथांमोनाबो बिजिरनो हानाय लेभेलाव फैबाय जोङो दिनै सेसन जाज दिनै सिजिएम जाजनिफ्राय लाना जोङो डिस्ट्रिक्ट जाजनिफ्राय लाना जों हाइ कर्टनिफ्राय थांना सुप्रिम कर्टनिफ्राय थांना बोरै ओंखारगोन जेब्ला जोंनि बर' मिडियाम रावजों जों जेब्ला फंसे फंनै खोथा जों लिरनानै जों दिनै मेजिस्ट्रेट जानो हाबासो जोङो जाज जानो हागोन जायनि थाखाय जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' नोंथां लोगोसे दिपेन बर' नोंथां लोगोसे बिरोधि दलाव थानाय दिनै बिपिएफनि लिडार नोंथांमोन बिनि सायाव एसे नोजोर होबा हामगौ आं दिनै क्रिटिसिजमनि नामाव आं दिनै सोरबा रुलिं सरकारखौ क्रिटिसाइज खालामनो लुबैयो किन्तु आं बुंनायाव दिनै जोंहा बर' बिदा फंबाय एडभकेटआ बेसेबां बेनिफिट जागोन आंहा बैखौसो नोजोर बोनानै आं दिनै लाइभ फैनांगौ जादों जों दिनै ओंखारफुनाय जोलैनि गथ'फ्रानो जुदि बेखौ मोनथिनानै जों थायोब्ला आरो जोंनि मोनसे जेनेरेसन आरो दिनै लेफ्ट जाबावगोन
जायनि थाखाय जों बेखौ बारंबार सुबिदा होनो थिग बेबायदिनो आङो जोंहा जोंनिनो सिनियर जोंहा दङ हाइकर्टआव सानैसो बिथांमोना इनिशियेटिभ लाबाय थादों थिग बेबायदिनो मेम'रेन्डामबो हरनाय जादों जोंहा दा बर्तमाननि स्पिकार बिश्वजित सारनोबो जों स्पिकार बिथाङाबो माखासे साम एक्सटेन्ट हेल्प खालामदों आरो बे अन प्रसेसआव दंबाय थायो आरो जों रिसेन्टलि जों मिट खालामबावगोन बे इस्युखौ लानानैनो जाहाथे जोंनि गथ'फ्रा थाबैनो फैगौ एग्जामफोरनिफ्राय बर' मिडियामाव जों लिरनो मोनो स्पेशेलि मोनसे साबजेक्ट दे जोंनि स्पिकारा दिनै माखासे मोजां खामानि मावदों दा जेरै जों हाबग्रा जोंनि बायखोन्दा नेरसोनखौ जों नुनो मोन्दों दिनै दिसपुर थिग बेबायदिनो जोंनि बर' मेजिस्ट्रेट प्रत्येक कर्टआवनो जों सानै साथाम जों नुनो मोनो बेखौ 10 बोसोरनि गेजेराव बे थांखिखौ लानानैसो आं दिनै रायजो राजानिसिम मेसेज हरदों जाहाथे जों इउपिपिएल सोरबा बिपिएफ सोरबा कंग्रेस बे इस्युनि सायावल' जों दिनै नांथाबना थानानै जाला जों बै दिनखौ गारबोबाय कारन मोनसे खोथा दङ जोंहा दिनै आन्दलनाव जों बै सम हाथियारनि दावबाय इंराजियाव मोनसे खोथा दं पेन इज माइटियार देन स्वord दिनै जोङो दावहाखौ जुदि मोनसे गोजौ लेभेलाव लांनोबा जों खोलोमनि दावहाखौ जों लांफिननांगोन दा बिनि थाखाय जोङो दा नै बर्तमान एडभकेट बिथांमोननोबो जाहाथे दानि रुलिं गभर्नमेन्टनि पलिटिशियानफ्रा एसेबाबो मोनसे सफ्ट कर्नार बिथांमोननि थाखायबो जाहाथे सानो मानो होनोबा बै एडभकेट बिथांमोनानो दिनै जोंनि सोरबा जाथिनि लिडारफ्रा अलखदाव गोलैबा बिथांमोनानो बिजिरनानै साफा जोङो दिनै मोजां बिसारखौ जों होनो हायो जोंनि जाथिनि थाखायबो नो टाइम लिमिट थाया किन्तु खोथाया जाहैबाय जे जोंनि प्रायोरिटिया 2020 नि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि टप मोस्ट प्रायोरिटि एजेन्डायानो जाहैबाय जे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ जेरैबायदि 2003 नि बिटिसि सुक्तिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव फैनायनि उनाव एबसुनि प्रेसाराथ' दङ जातीय संगठन आरो बे एकर्डखौ समर्थन होग्रा आफाद हिसाबै जिहेतु आन्दलनखौ ज' खालामदोंमोन किन्तु बै समाव एबसुआ सहि होआखै एबसुआ मानो सहि होआखै बेफोरखौ दा पलिटिकेल मोनसे कुइसनबो खालामो खोथाया जाहैबाय जे एबसुआ एनादार टाइमनि थाखाय आलादा रायजोनि आन्दलन खालामनांगौ बेखायनो सहि होआखैमोन आरो बै समाव बुजाबुजिनि गेजेरजोंनो जादोंमोन दा हाग्रामा महिलारिया माखासे एकर्डनि दफाखौ मावफुंबाय माखासेखौ मावफुङाखिसै माखासे आद्रा थाबाय जों लुबैयाखै आरो जोङो मोनसे वाचडग बायदि नोजोर होनानै प्रेसार बिल्डिं खालामनानै गणतान्त्रिक भाबै जोंनि आवाजखौ जोङो प्लेस खालामदों आर्गुमेन्ट प्लेस खालामदों इभेन जों बे लेभेलसिमबो बुंदों जे एकर्डआ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्ट जायाबा एनादार टाइमनि थाखाय आन्दलन जागोन आन्दलना जायोबाथ' सेपारेट स्टेटनि थाखाय जागोन क्लियार काट बेयाव खुनु लाखोमानाय सिखोमानाय गैया दा जिहेतु मोनसे टाइम फ्रेम थायो दा बेखायनो जोंनि जि मोनसे कर्डियेल जि रिलेसन भारतनि प्रधानमन्त्रीखौ दाख्लै जोङो महोत्सवआव खाथियाव मोनबाय बिनि सिगाङाव बिथाङा माने 7 फेब्रुवारि 2020 आव एकर्डखौ वेलकाम खालामनायनि जि सेरेमनि बिथाङा बाहागो लादोंमोन जेराव 8-9 लाख बर' हारिनि आरो गुबुन हारि हारिसाफोरा बेयाव बाहागो लाफैदों बे मोनसे आलादा प्रग्राममोन दाख्लैनिया मोनसे आलादा प्रग्राम गिबि मन्त्रि बिथांखौ जोङो जथेस्थ गुबुन लेयाराव जोङो प्रेसार बिल्डिं खालामनानै जोङो दिनै बाध्य'आव बेखिनिखौ मावनो हादों दा बेखायनो माखासे क्ल'जआ क्रिटिकेल माखासे क्ल'जआ इजि आरो बेखाय जि क्ल'जफ्रा माने खोब बारा टेक्टिकेल नङा बा कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्टनि पर्यायनि जायफोर दफाफोरा माने नङा बेफोरखौ जोङो थाब मावफुंनो हादों किन्तु संबिधानिक भाबै बेयाव माने गोबां क्लियारेन्सनि गोनां जायो माने लेजिस्लेटिभ डिपार्टमेन्टनि फाइनेन्स डिपार्टमेन्टनि बा गुबुन डिपार्टमेन्टनि दा बेखायनो माखासे क्ल'जआ जटिलताया ओंखारदों एसटि हिलनि बेलायाव कार्बिया प्लेनाव एसटि मोननांगौ बर'आ हिलाव एसटि मोननांगौ बेथ' क्लियार काट बिथांमोनाबो लिरना लाबोदों एकर्डआव किन्तु बिथांमोननि माखासे सेक्सना दिनै बर'फोरखौ एसटि जाजानो बायो दा बेफोर माने बाधाफोरा माखासेया दङ आं सानो जे आसुनि आसाम सुक्ति जि खालामनाय दिनै माने गोलाव सम जाबाय प्राय माने 35 बोसोर बारबाय दिनैसो आसाम एकर्डनि माने बिप्लब शर्मानि रिपर्ट बायदि 62 जिफोर माने बिप्लब शर्मानि रिकमेन्डेसन दङ जे आसाम एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय 6 नम्बर दफाखौ मारै मावगोन 10 नम्बरखौ बोरै मावगोन असमिया पिपल नायनि डेफिनेसना मा दिनैसो आसाम सरकारा 42टा रिकमेन्डेसनखौ फुल फेजेड मावफुंनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावनो सिद्धान्त लादों व्हेरेस प्रफुल्ल महन्तआ माने गिबि इलेक्सनाव हितेश्वर शइकिया माने एकर्डनि उनाव माने सरकार सिमफायनानै फ्रेश इलेक्सन पार्टिनायनि उनाव प्रफुल्ल महन्त एकर्ड सिगनेटरिया आसुनि बै समनि आफादगिरिया माने मासि लादों 5 बोसोर सरकाराव बिथांमोना
कमप्लिट खालामासै नेक्स्ट टार्माव हितेश्वर शइकिया फैबाय बिनि उनाव खेबसे आरो टार्म मोनबावबाय दा गावनि सरकार गावनो खालामनाय सुक्ति बिथांमोना बै टाइमाव मावफुङाखै कंग्रेसनि टाइम थांबाय तरुण गगैनि फैयै फैयै दिनै बिजेपिनि सरकाराव जायफोरा सिगनेटरि नङामोन जायफोरा माने बे एकर्डजों बारा डाइरेक्ट थोंजों लिंक गैयामोन आइडिअलजिया आलादा पलिटिकल पार्टी जातीय आफाद किन्तु दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सरकारा आसाम सुक्तिनि माने ए टु जेड बिथांमोना मावफुंनो थाखाय दारिकमा मावफुंनो थाखाय दिनै इनिसिएटिभ लादों दा बेखायनो जोङो नागाराखै नागारनायनि बाथ्रा गैया आसाम एकर्डआ जि डिले जादों बे डिले जानायखौ जों लुबैया जोंनि एकर्डआ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्ट जानांगौ बेखौ लानानैसो जोङो फकास पइन्टआव खामानि मावदों आरो जोंहा बेयाव इसेबो माने मेंनाय आरो जिरायनाय गैया एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगोन आरो बिनि थाखाय सरकारखौ नारसिननायनि बेलायाव एबसुनाय माहारियारि आफादा जोङो थोंजोङै गोख्रोङै हाबा मावलांगोन